लोगोफोर आं मैखुनजों सबायबिमा आरो बयलार बेदर ओंख्रि संनो नागिरदों आरो नायलांबाय थादो लोगोफोर। नै सारायखौ जानहरखाबाय आङो। नै बिथिं सामब्राम हाना लाबाय, पियाज ओमफ्राय बिथिं बानलु देनानै लाबाय। बेदरखौ खनसे आं बेफोरनै dengan lingkungan logofor मैखुनजों सबायबिमा आरो बेखौ हरनोसै आं दा बेदराव। खोबनानै दोनथ'नोसै लोगोफोर दसे। नोसै लोगोफोर आंना ओंख्रिया रेडि जाबाय नै। जा दै ओंखारखादों हारसिंनो नै गावनि दैयानो। दसे खोबनानै दोनबावनोसै आं। फैफिनसै आं लोगोफोर, गावनि दैयानो रानाखै होनबाबो एसेल' होनोसै। ओमफ्राय नै थोरसियाव बानलु दुंनायखौ मलायनानै होनोसै आरो आङो। जासिगोनानो आंना ओंख्रिया लोगोफोर। गोबाव संनाय जाखाबाय, दैखौ बारा बुरजा होला आरो आं लोगोफोर, एसेल' होनोसै। मा बुस्थु? आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, खांसै आरो आं मोनबाय नै।